हेलो लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ नाथाय आंना बोराया एसे लोमजादों ओमफ्राय अमाफोरनो आदार हैनो हायाखै आरोना दा आंबो थांफानो नागिरदों अमा आदार हैनो स' दिनैनि ब्लगखौ अमा आदार होनायखौनो देखायनोसै आं नोंथांमोननो स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांदो आरो जायफोरा गोदान भिउवार्स बिथांमोनखौबो मोनसे रिक्वेस्ट थाबाय प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालायगोन अब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसना सौहैगोन आरोना स' थ'द' बिदिब्ला गामियाव थांसै जोंहा आं दि दाख्लै सर्ट होदोंमोन ना अब्लाथायसो नै खमायहांबाय फिथाइया दाख्लै बिराद दंमोन दा बारा गैला लोगोफोर सोरनोबा अमा फिसा नांगौबा जा साइजखा ओरैनो गुन्दैखौनो जायो बिसोरो गुन्दैजों ओंखाम संनायखौनो नै बिमाखौबो फुथारनानै फानजोबनांसिगोन सोरलाब सोरथाब नै बिराद गिदिर गोलाव गिदिर जाथारमोन आरो जानला मोनला जानानै देरो आजिखालि माबा अमा फार्म लाबाबो बेनिफिटखौनो मोनला खस्थ'ल' बार'थायाव ना बाना जानानै बेसेदोंमोनलै बावबायसो आं 10था ना 8था होनदों आंखौ सिनायनो हाला रावबो बा उन्दुनाया लेम-लेमथार नै बिमाफ्रा बावाखै ओहो आंनो आदार होयै फेदेरनाय नैथ' मा फौ-फौथार साइसथार तिल-तिलाव मम्मा को याद है ना तुम लोग अभी भी अच्छी बात है ना फुख्रि जोंनि ना फिसा जाखांदों खावना होनाया सम आङो बेनि नाखौनो संनानै देखायबाय थादोंमोन ना लोगोफोर बेनो जोंना फुख्रिया जोंना न'आ मोननै गामियावबो टाउनावबो आरोना ओमफ्राय गामियाव बारा रावबो थानाय जाबाङा थांलाय फैलाय जाबाय थानांगौ जोंना बोराया बेखायनो बिराद खस्थ' अन्थाव अमा आदार लगायनोसै आयौ मावनाव रेजेक्टहाय दाथ' गानसांहाय बाबायाबो जुब्रै दोनबायना गोबाव जाबायना आं आदार होयैया आजि मोनलायदों गथ' गोरलैखौ नेयो नेयाव जेबो होलामोन No. Atrás. No. Atrás. Mereka. Masih sampai ini. Ini hamdel.
मासे दं बेयो मासे दं आदारानो प्रां जाखानायनि नायलाय आदारानो प्रां जाखानाय बिफामोन आरोना इयो ओमफ्राय दा बेखौ बानदानबाय दा खासि खालामबाय बेखौ ओरैबायदि गिदिर गोलाव आं बिनि नामखौ मा दोन्दोंमोन मिथिगोना लोगोफोर जेक मा दोन्दोंमोन आं बेखौ जेक मा आंखौ दा बावबाय गोबाव जाबायना आं बोसोरनै बोसोरथामानो जाबाय आं बेखौ मोनिया एसेसोआव आदा मोनसे जानायसिम आं बेखौ जोथोन लादों मोखांखौ देखाय जेक मा ओरैबायदि गिदिर गोलावखा मोनाबो नै माने सोरबा दाउसा मोख्रेबबो होनो सोरबा लाजुकि होनो सोरबा लैजार होनो कमेन्ट्सआव खिन्थाहरलाय सोर मा होनो बेयो बिराद मोजां मुलि लोगोफोर फिसा फिसौ गाराय जानायफ्राव देनानै होबाथाय एकदम अख्रेबथारो बियो ओमफ्राय बिनि रोदाया हाथाइफोर सानाय आरिनायाव माबानानै रुनानै खुगाखौ आख्लायबा मोजां जायोनो नै सेस मोख्रेबजोब्बाय आरोना आयुर्वेदिकआव बिनि गुना बाब्रे बाब खुगाजों बुंस'नो हाया सार्च खालामनानै नायबानो मोनजोबो मानसि मोजां नै बार खोलो खोलो फारसाफोरनाय मोसानो बियो रायजोफोरनि फुख्रि आरोना गोदान खामानि मावदों ओमफ्राय फुख्रि आलिखौ गोदान बानायजोबदों आरो गिदिरनो ओमफ्राय दासान्दि हाग्रा गैया नालाय बिराद मोजां ओमफ्राय जोंनि बागानाबो बे खाथियावनो दा जों बागानाव थांनो नागिरगासिनो जेबो बेबायदि जाथ'वाखै सिगाङाव देखायखांखाबाय आं बै सबाय सावजालायनाया लोगोफोर बेनो आरो बारा गोबाव जायाखै नै गय गायनाया थांहांबाय खोमादां बोथोरा बिराद गोजोनथार सुहाना मौसम है ना जेब्ला हाइवेआव थाङोना ओमफ्राय बे फरलेननि गेजेराव बिदि रज'योना जि लुबैयो आं एखमबा गारिखौ लाखिना फट' लानोसै नामा सानलायोमोनब्रा मानसि मोजां बिराद मोजां मोनो आं बेखौ सामथाय ना माथो बियो बारबाथाय मोजां नुथारो लोगोफोर बेवहाय आङो फेसबुक आरो इन्सटाग्रामाव रिल्स बानायबाय नोंथांमोनहा थांनानै नायहैनो हागोन इन्स्टा आइडिया कान्चन बसुमतारी अफिसियेल ओमफ्राय फेसबुकआव कान्चन BTY होदों आं बसुमतारीखौ नोंथांमोनहा फल' खालायनो हागोन आरो आंखौ बेवहायबो जोंना भिन्दिया फिसा एसे देरहांबाय आरो बिफाया जि खस्थ' गायदों दांनांगौ ओंखायनो थाइबेंआ बे सांग्रेमाया बिलाइखौ जाहांबायहाय बिफा नैयाव नै बेखौथ' जाजोबथारबाय ओरै सिङाव थायो हाबनानै बिसोरो बे खबथारनानै गारखानांगौ र' ओइलाय नै बेनो इनो बिलाइखौ जायो नै नैयाव मासे इनो सिख्रेबलायनाय एम्फौआनो बिलाइखौ जानानै गैया खालामो एबार बारा मैगं गैला जाहैबाय आरो जोंना ओइथिं मैथा दङ लेबु नारें लेबु गोदान बोसोरबा नानि बाबा आरो मामि पापा ज' गायदोंमोन ना बारखादोंमोन थिगसे बारबाय फिथाइयानो खम थाबाय नै दाना बार' मासिया ओंखारबायदोहाय थाइजौआबो आरो बे उनाव गायनाय थाइजौ माखासेया दंना गैला ओइ गुदिनिखौ दानखाना गारनांगौ खोमाहाय क्रस होनाय ना न'आव जानो लांनोसै बे मोखांनिखौ खानांगौहाय गथ'फोर फैनानै लाङो मोखांनिया थानो नागिरा ना गथ'फोरजों मावलालाय बाबानिखौ
उददों ओमफ्राय लानानै थांनो बाव जोङो होजों लांसै ओहो प्लास्टिक गैयाना गारि डिक्कियाव लाबोब्रा ओइ गेजेराव थाइसे दंमोन है नांला दे नै लोगोफोर एकदमबारे सामथाया रिल्स बानायदोंमोन नालाय ओमफ्राय सामथाया आंनाव नांजोब्बाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसिगोन स' बाय